एसे गोजाम मुवाफोरखौ बुफाय बुसि खालामै लांनानै लास्टआव उनावहायबो माने बे कन्स्ट्राक्सन जाबाय थानाय माखासे बै बिल्डिंखौबो बिथांमोना बुफायलांनो मोनसे सेस्था थानो हागौ। ओंखायनो जाहाथे बिनि गुनै प्रशासना जाहाथे दायित्व मोजाङै पालन खालामो, जे आयेन बायदि खामानिखौ मावो, बिसिम खावलायनाय थाहैबाय। दासिमाव जेबो एक्सन लायाखै नामा पुलिसफोरा एक्सन लानायखौ जोङो दाखालिसिम बे मालखौ उथायखांनायनि उनावहाय दिनैसिम एक्सनखौ नुवाखै। सिङाव मा रहस्य जादों बेखौ जोङो दासिम तदन्त खालामफिननो मोनाखै। दा बेखौ जोङो प्रेस मिटनि गेजेरजोंहाय बेखायनो खावलायदों जाहाथे प्रशासना बेफोरखौ एक्सनखौ मोजाङै खालामो। दा नैबेसो साननो गोनां बांसिन आरोखि नोंथांमोन, सरकारा एलटमेन्ट होखानाय नटिस होखानाय हाखौ बोरै गावनि होननानै सिगां समावबो सासे सुबुङा वाटार रिसर्सआ जे हगारना होनाय हाखौ बेवहाय मोनसे अजद दैखांदोंमोन सासे सुबुङाहाय। थारैनो आरो उनैबे सन्दन दा नोंथांखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। दा बे भिडिअ सावरायगोन रायज्लायगोन नोंथांमोन जे क'क्राझार पातरघाटआव थानाय जे थांनाय 2024 मायथाइयाव आगस्ट दानाव बे हाखौहाय गभर्नमेन्टआ आरोखि बे खासनि हामोन। दा बेवहाय मोनसे बेले बेजे थासारि सोमजिदों नोंथांमोन। दा माब्रै बेबायदि गभर्नमेन्टआ एलटमेन्ट होखानाय हाखौ, गभर्नमेन्टआ नटिस पारमिसन होखानाय हाखौ आसाम ट्राइबेल संघनो बा ब्रह्म धोरोम आफादनो 5 बिघा हा बे एलटमेन्ट होदोंमोन। दा बे एलटमेन्ट होसेयावबो आसाम पुलिसनिफ्राय जेबो एक्सन लानाय जायाखै। दा मानि थाखाय बेबायदि जाखो? जोंनि बे बिटिआर सरकार आरो बिजेपि सरकार, बे एलायन सरकाराहाय माबा मोनसे इसु दं नामा, हाबनानै दं नामा सिङावहाय? दासिमबो जेबो एक्सन लानाय जायाखै। सिखाखौ हमनो मोन्दोंबाबो। थारैनो नोंथांमोन बे 5 बिघा हायाव थांनाय 2024 मायथाइयावनो वाटार रिसर्सनि बे सिगां बेखौ आसाम ट्राइबेल संघनो आरो ब्रह्म धोरोम आफादनो हगारना होनाय एलटमेन्ट होनाय बे हामोन। दा बियो गासिबो थिगैनो दंजोबोमोन। दा बेखौहाय सासे सुबुं क'क्राझारनि थागिबि चन्दन पाल बाङालि बिथाङाहाय गुबुन हारिनि सोद्रोमा, दा जोंनि ट्राइबेलनि हाखौ, जोंनि ट्राइबेलनिनो जोंनि बिटिसि क'क्राझार जोंनि बर'निनो जायखौ जों केपिटेल होनो, बर'निनो उथुमाय, नङा होमबा? दा बे जायगायावनो बे ट्राइबेल संघनो हा होनाय एलटमेन्ट होखानाय हाखौनो गावनि होननानै मोनसे अबजेक्सन होनाय, आरो बिथाङा बेखौहाय मानसि लानानै गासिबो बे अफिसनि बे न'नि बिल्डिंनिनो गासिबो जिनिस गेट ग्रिल टिल गासिबो गेट टेटनि बेखौ खावनानै लांजोबदों। दा बिथांनि न'आव इनकुवारि खालामना हमनो मोनबाय। हमनो मोनखांनायनि उनावबो पुलिसा दासिमबो एफआइआर होनायाव जेबो एक्सन लायाखै। दा बेसो साननो गोनां बाथ्रा आरोखि मानि थाखाय बेबायदि जादों। मोनसे सरकारानो हगारना होखानाय सरकारनि हाखौनो बेबायदि अबजेक्सन होनानै दाबिनानै लानो नागिरनाय, थारैनो साननो गोनां बाथ्रा आरोखि नोंथांमोन। दानि बे थासारिया माब्रै बेबायदि जाथावथाव? मोनसे सरकारा एलटमेन्ट होखानाय हा बियो नोंथांमोन। सरकारा एलटमेन्ट होनाय हाखौ बिथाङा बोरै गावनि होननानै लानो हागौ? आरो बेखौ आसाम पुलिसाबो जेबो एक्सन लानाय जायाखै। मानि थाखाय जेबो एक्सन लायाखै? दा नोंथांमोन बेनिखायनो दा उननि समाव नुगोन नोंथांमोन दा मा रिजाल्ट ओंखारो। जेबो एक्सन लानाय जायाखै। दा नैबेसो साननो गोनां बांसिन आरोखि नोंथांमोन, सरकारा एलटमेन्ट होखानाय नटिस होखानाय हाखौ बोरै गावनि होननानै सिगां समावबो सासे सुबुङा वाटार रिसर्सआ जे हगारना होनाय हाखौ बेवहाय मोनसे अजद दैखांदोंमोन सासे सुबुङाहाय। थारैनो आरो उनैबे चन्दन पालाहाय मोनसे अजद दैखांबावबाय। बे ट्राइबेल संघनो हगारना होनाय सरकारनि हाखौ, खास हाखौहाय बोरै गावनि होननानै लानो हाखो? सरकारा दिनै माबायदि गोहोआव दङ? जों बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनो बा मोनदांनो मोनो आरोखि नोंथांमोन। एसेब्लाबो बे दिनैनि एलायन्स गभर्नमेन्टआ माबायदि गोख्रोङाव दङ आरो बिसोरजोंहाय बिथांमोनखौहाय जेबो आरो बे चन्दन पालखौ जेबो एक्सन लानाय जायाखै। बेनि आन्दोआव मा दङ? उननि समावसो मोनथिसिगोन जे आसाम पुलिसा मा एक्सन लायो बिथांखौहाय। आरो साननो गोनां बाथ्राया बेनो, माब्रैहाय बेबायदि गावनि होननानै दाबिनानै लानो नागिरनो सानखो बे सरकारा होनाय बे सरकारनि हाखौनो? बेसो साननो गोनां बाथ्रा आरोखि नोंथांमोन। दा नोंथाङा भिडिअखौहाय नायलांग्रोनानै बुजानानै लाग्रोदो। दिनै बे समाव नोंथांमोन मिडियानिसिम क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि जानानै हामलायथि बावग्रोबाय। नंगौ, जों दिनैहाय प्रेस मिट लानांगौ गोनां मोनसे जादों। जोङो दाखालि थांनाय 5 तारिख मे खालि जोङो थानायाव मोनसे एजाहार होनाय जादोंमोन। मानोना जोंहा नैबे पातरघाट हालामाव थानाय जे आगोलावहाय जोङो मिथिनायाव माने वाटार रिसर्सनि हामोन।
बे वाटार रिसोर्सनि हाखौ जोङो माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ माने थाबायनानै गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बे जिनिसखौ एलटमेन्ट मोननाय जादों मानोना गभर्नमेन्टआ बेखौ गावसिनि खास हा होननानै बुंनायलाय जोङो 666 नाम्बार 666 बे 666 नाम्बार बे दाग नाम्बार बे हाखौ जोंनो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आखायाव बा बेखौ जोंनो थांनाय 13 तारिख नभेम्बराव जोंनो बेखौ मोनसे पजिशन सार्टिफिकेट होबाय दा बेखौ लानानै जोङो सेन्ट्रेलनिफ्राय मोनसे जोंहा स्किम मोननाय जादों क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआव मोनसे ट्राइबेल रेस्ट हाउस नांगौ बा ट्राइबेल रेस्ट हाउसनि थाखाय जोंहा बेहाय मोनसे जोङो ग्रेन्ट मोननायलाय बे जिनिसखौ जोङो दिनैहाय बेहाय कन्स्ट्राक्सन हिसाबै लाबोनो हादों दा बे एलटमेन्ट मोननायजों लोगोसे जों बे कन्स्ट्राक्सन खामानिखौ जों दिनै आरम्भ खालामबाय थादों नाथाय जोङो दुखुनांथाव बेनो जे जोङो सिगां एलटमेन्ट मोननायनि सिगां जोङो बे जिनिसखौ सार्भे खालामफैनायाव जोङो नैबे बाउन्डारि वाल आरो नैबे दा जिथु जोंनि उनावहाय दङ बे बिल्डिंआवबो माने बे सिरियाव गासैबो मोनसे लहानि समायना मोनसे ग्रिल दंजोबोमोन आरो बिदिनो जोंनि एसे हरैहाय खोलाजों थानाय माखासे आसाम टाइपनि न' दङ बेहायबो माखासे माबा दङमोन थिंफाट दङ आरो माखासे चौकाट खोरखि गासैबो मोजाङै दंजोबोमोन नाथाय जोङो एलटमेन्ट मोननायनि उनावहाय जोङो नुबाय लासै लासै माखासे जिनिसा सानफा एफा गोमालांनो हमदोंसै दा ओजोंहाय दङ गेटनि ग्रिल आरो वालनि ग्रिल आरो नैबेहाय मोनसे न'सा फिसानि माबा दंमोन थिं दंमोन बेबो गैलिया आरो दा बे ग्रिलाबो ओजोंहाय सिरिनि ग्रिलाबो गैलिया बेहाय जों खालि सिबनानै थाफैनांगौल' जोंहा बेबायदि अबस्थामोन बे न'आ नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय बे कयेकथा दिनावनो सानफा एफा बिदिनो गोमानानै दिनैहाय बियो गैया जालांनो नागिरदों दा ओंखायनो जों बे दुखु मोननानै जोङो थांनाय 5 तारिख मेआव जोङो थानासिम जों मोनसे एजार होदों एजार होनायाव थानानिफ्राय जोंखौ माखासे रेसपन्स गैयि मोनसे खोथा बुंदोंमोन जिहेथु जों बे मालखौ बाहा नागिरनो हागोन जोंथ' सम्भब नङा तखन जोङो बुंदोंमोन दा नोंथांमोना प्रसासन हिसाबै जिनिसा सम्भब नंगौ नङा जोङो जोंनि जिनिसा गोमाबायब्ला जों नोंथांमोननोथ' बे एजाहारखौ होखागोन बिनि गुनैनो जोङो नोंथांमोनखौ जोङो मोनसे दाबि खालामो नोंथांमोना खुनुरुखुमबो प्लेटनिं खालामनानै बा माबा मोनसे खालामनानै बे जिनिसखौ दिहुनो थ' बे जोंबो बेनि उनावहाय सेस्था खालामनाय जों बे जिनिसखौ मोनसे आइडिया खालामबाय जिनिसा जोङो मोनसे लामाजोंहाय जोंनि एसे बे दानि कन्स्ट्राक्सन जाबाय थानायनि सानजाजों बे वाल दङ वाल बारिनो मोनसे हा खालि दङ जायखौ जोङो मिथिनो हादों बे हाया सनजन पालनि हा होननानै बे वाल बारनानै मोननाय बे सनजन पालनि हा बिनि साइडआवनो बे वालजों मोनसे दाग नुदों माखासे बे दागखौ जोङो आन्दाज खालामनो हादों माखासे ग्रिलफोरखौ बेजोंनो थिखोना लांदों बा माबा मोनसे माल माखासे बिनि मालफोरखौ बेजोंनो थिखोना लांनाय मोनसे दागखौ नुनायलाय जों बिनि माबायाव जों एसे खेल खालामना मोननो हाबाय दा बिनाव माखासे माला दङमोन दा बेखौनो जोङो फट' आरि खेबनानै जोङो बिनि उनावहाय जोङो 9 तारिखआव जोङो एसपिनाव माने थानायाव थांफिननानै लोगोसे एसपिनाव कपि होबाय जों एजाहार होफिनबाय जे जिनिसखौ जों मोननो हाबाय दा बिदि मोननो हाबाय होननानै बिनि अखानायैनो बिथाङा थानानिफ्राय जोंनाव मोनसे माबा फैबाय कल फैबाय जिहेतु जोङो मालनि जायगायाव सफैबाय नोंथांमोना फैदो बिनि उनैनो जोंबो तुरन्त फैनानै बिथांनिफ्राय बे मालखौ जोङो थिखांना हरनायसै थिखांना हरनानै दिनै जोङो बिनि उनाव जोङो बेलासि समाव जोङो मोनसे निउस मोननो हाबाय जे सनजन पालआ मोनसे ओरैबायदि मोनसे खोथा बुंबाय जिहेतु बे हाया अबैधयै बे माबाखौ बिल्डिंखौ लुदों होननानै बिथाङा बुंदों नाथाय बिनि गुनैनो जोङो बेखौ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि जानानै जोङो गोख्रोङै मोनसे बिथांनिसिम मोनसे सोंखारिनाय जोङो सोंखारिदों मानोना बिथाङा माबोरैहाय बेखौ गावनि हा बा गावनि फाट्टा हा होननानै बुंनो हाखो आरो बे ट्राइबेल रेस्ट हाउस लुनाय हाखौ बा ट्राइबेल रेस्ट हाउस लुनायखौ माने अबैध भाबै लुदों होननानै बिथाङा माबोरै बुंनो हागोन मानोना जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय जितु एलटमेन्ट मोनखानाय गभर्नमेन्टआ ओरैनोथ' एलटमेन्ट होआखै गावसिनि खास हा हिसाबै आरो जोङो ट्रेन्समेप गासिबो माने माबानिफ्राय मोनजोब्बाय सार्कोलनिफ्राय मोननानै बिदिनो जोङो बिटिसिनिफ्राय गासैनिबो माबानो मोननानैसो बिथांमोननि गभर्नमेन्टनिफ्राय जिहेतु जोङो एलटमेन्ट मोनासै बे जिनिसखौ आगोलनो हादों गभर्नमेन्टआ जितु होबाय बे गभर्नमेन्ट होनाय बुस्थुखौ बिथाङा बोरै इलिगेल बुंनो हायो बेथ' खुब दुखुनांथाव दा ओंखायनो बिथांनिसिम जोङो गोख्रोङै बुंनो थाङो बिथाङा बेहाय खुनु बदायबो माबानो हाया दा बिथाङा बेनो जोङो मोनसे प्रमानखौ मोननो हायो बिथाङा गुबैयै दायनिगिरिया बिथाङानो गुबैयै सिखावनि मोनसे षड़यन्त्र खालामग्रा बिथाङानो बै सिखाव पार्टि बा माने मानसि फाथायनानै माखासे जिनिसखौ जोंनि बे माल मुवाफोरखौ लांनानै बेखौ दंस' खालामनाय मोनसे षड़यन्त्र खालामदों ओंखायनो खावलायनाय जायो माने प्रसासनसिमबो बा गभर्नमेन्टनिसिमबो जाहाथे जोंनि बे जायगायाव जिहेतु नैबे ट्राइबेल रेस्ट हाउस लुनाय जायगायाव जाहाथे दिनैनिफ्राय बा बे बारनिफ्राय जाहाथे जेबो जालाङा मानोना बिथांमोनहा बे न' गोजामफोरखौ बा माखासे गोजाम मुवाफोरखौ बुफाय बुसि खालामै लांनानै लास्टआव उनावहायबो माने बे कन्स्ट्राक्सन जाबाय थानाय माखासे बै बिल्डिंखौबो बिथांमोना बुफायलांनो मोनसे सेस्था थानो हागौ ओंखायनो जाहाथे बिनि गुनै प्रसासना जाहाथे
दायथ' मोजाङै पालन खालामो जे आयेन बायदि खामानिखौ मावो बिसिम खावलायनाय थाहैबाय दासिमाव जेबो एक्सन लायाखै नामा पुलिसफोरा एक्सन लानायखौ जोङो दाखालिसिम बे मालखौ उथायखांनायनि उनावहाय दिनैसिम एक्सनखौ नुवाखै सिङाव मा रहस्य जादों बेखौ जोङो दासिम तदन्त खालामफिननो मोनाखै दा बेखौ जोङो प्रेस मिटनि गेजेरजोंहाय बेखायनो खावलायदों जाहाथे प्रसासना बेफोरखौ एक्सनखौ मोजाङै खालामो